लोगोफोर जुदि नोंथाङा आंनि सायाव फोथायनाय दङबा बे खामानिखौ माव आरो फोथायनाय गैयाबा स्किप खालामनानै थांनो हागोन आरोना बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो खोन्थागोन कि जोङो माब्रै ना जोङो इनभेस्ट खालामनानै नोंनि नेक्स्ट जेनाखि फैगोन बोसोराव ना बेबायदिनो नङा कि फैगोन बोसोराव बाट मोनसे टार्म थायो आरोना बे टार्मखौ नोङो कमप्लिट खालामोबा ना फैगोन बोसोराव नोंथाङा मोननो हागोन 2 लाख बा 3 लाखबो नोंथाङा मोनहैनो हागौ आरोना बेबायदि सिस्टेम बाट बेबायदि नङा कि नोङो 1 इयार नेथारनांगोन बा 2 इयार नेथारनांगोन बा 6 मान्थ नेथारनांगोन नोङो दिनै मावोबा ना गाबोन समफोरबो फैसाखौ मोनगोन जोङो मथा-मथि बुंनो थाङोबा नोंथाङा डेलि नोंथाङा बेनिफ्राय फैसाखौ मोनबाय थानो हागोन आरोना दा बेखौ जोङो माब्रै बानायो ना आरो बियो माब्रै फोथायजाथाव आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन एक्चुअलि बियो आङो बेखौ बुङा बियो एकदमबारे जेनुइन होननानै आं नोंथांमोननो खोन्थाया मानो होनना बुङोब्ला जेनाखि आं मिन्थिगौ ना आंनि साननाय बायदि आंनि जेनाखि एक्सपिरियेन्स मोननाय बायदि आं नोंथांमोननो बेखौसो खोन्थानो नागिरदों माने बे आङो जा खामानिखौ नोंथांमोननो खोन्थागोन बेयो माने बिराद गोदान आरोना बिराद गोदान ओमफ्राय बियो लन्च जानाया गोबाव जायाखै बेनिखायनो बियो जायफ्रा बेवहाय बे खाबुखौ लागोन नोंथांमोना बिराद फैसाखौ खामायनो हागोन आरो जेब्ला इयुनावहाय जायफ्रा बे खाबुखौ लानो नाजागोन इयुनाव खाबु लाग्राफ्रा लस जानो हागौ मानो होनना बुङोब्ला आं डाइरेक्ट कास्टमार केयारजोंबो रायलायजोब्बाय गासैजोंबो आङो गासैखौबो बिनि सोमोन्दै आं रायलायजोब्बाय दा आंनि मोन्दांथि बादियै आंनि बुजिनाय बादियै बिथांमोना आंनो खोन्थादों कि बे जेनाखि इनभेस्टमेन्ट ना बियो एक्चुअलि 3 इयार्सनि थाखाय बेखौहाय बानायनाय जादों बेनि उनावहाय 3 इयार्सनि उनावबा बे प्लेटफर्मा बन्द जाहैनो हागौ नङाबा बे प्लेटफर्मखौ जुदि बिजनेसा मोजां सोलिबाय थायोबा बे प्लेटफर्मा आपडेट जानो हागौ बेबायदि होननानैहाय बुंहरदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नाय आरो नोंथांमोना हायोबा इनभेस्ट खालाम नोंथांमोना 110% आं नोंथांमोनखौ बुङो बियो गोदानखाय नोंथांमोना 110% फैसाखौ मोनखागोन आरो लाइफ प्रुफबो आं नोंथांमोननो खोन्थागोन खिन्थु 3 इयार्सनि उनावबा बियो बेन जाहैगोन बा आपडेट जाहैगोन आं बेखौहाय आं बुंनो हाला दा आङो अपेनलि आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेयो जाहैबाय वर्ल्ड फार्म बे एप्लिकेसनखौ नोंथांमोना प्ले स्ट'रावबो डाउनलड खालामनो हागोन आसा खालामो नोंथांमोना प्ले स्ट'राव डाउनलड खालामालासिनो आंनि गाहायाव होनाय लिंकजों डाउनलड खालामगोन अब्ला आङो बेनिफ्राय मा होनना बुंगोन कमिसनबो मोननो थाखाय हागोन माबोरै आं बेसेबां कमिसन मोनगोन आं बेखौबो अपेनलि आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना दा नोंथांमोना प्ले स्ट'राव बेखौ सार्च खालामदो वर्ल्ड फार्म बा नोंथांमोना आंनि लिंकआव गाहायाव दं डिसक्रिपसनाव बेवहाय क्लिक खालामदो वर्ल्ड फार्म ना बेवहाय क्लिक खालामनानै बेबायदि मोनगोन दा बेवहाय क्लिक खालामबा नोंथांमोना जास्ट नोंथांमोनखौ फन नाम्बार आरो बेयाव OTP थांनानै नोंनि एकाउन्टआ बेयावनो रेजिस्टार जागोन अब्ला दा नोंथांमोना बुंनाय जुदि आङो बेवहाय आङो लाइभ आं खोन्थागोननि आङो बेवहाय आङो मा होनना बुंगोन साक्सेसफुल उइथड्रन खालामबाय आरोना बाव उइथड्रनाव थुदो रेकर्डआव थुयोबा नोंथांमोना बाव नुनो मोनगोन 400 आङो उइथड्रन खालामखांखाबाय आरो बेखौहाय नैबेयावबो नुनो हाखादों साक्सेसफुल उइथड्रना 400 आरो आंनाव एसेट्सआव दं दाबो 104 दङ दा आङो नैबेवहाय माइ फ्रेन्डनाव 13 रुपिस दं आंना बेखौ रिसिभ खालामनोबो हायो आं दानो अके आंना नेटवर्क एसे प्रब्लेम जादों मानो होनना बुङोब्ला आंना डाटा पेकआ अलरेडि जोब्बाय दा रिसिभआव आङो क्लिक खालामदो रिसिभआव क्लिक खालामनानै कलाराव आङो बेखौ खालामोबा बिनि फैसाया बेयाव जिर' जागोन बेयो जिर' जागोन जिर' जाबायना जिर' जाबाय बेनिफ्राय बेक खालामोबा बै फैसाया बाव जिर' जानानै माइ फ्रेन्डआव जिर' जानानै बेयो गोजौआव थांबाय अब्ला नोंथांमोना नायनो हागोन 117 रुपिस बियो बेवहाय जमा जाबाय आंनि एसेटआव दा बेखौ आं गोसो जायोबा गाबोनहाय उइथड्र खालामनो हायो मानो होनना बुङोब्ला बिनि उइथड्रन एमाउन्टआ ना एटलिस्ट माबा जानांगौ 150 रुपिस जानांगौ अब्लासो जोङो उइथड्र खालामनो हायो अब्ला आं गाबोन बेखौ उइथड्र खालामनो हागोन आरो दा आं नोंथांनो प्लेनफोरखौ खोन्थानो मा रोखोमै जोङो फैसा खामायनो हायो जुदि नोंथाङा नैबाव 10,000 इनभेस्ट खालामबा नङा आंबो 10,000 नोंथांनो खोन्थानो बिनिफ्राय बिराद खम एमाउन्टबो दङ आं खम एमाउन्टखौ खोन्थागोन बा नोंथाङा जुदि 10,000 बेवहाय इनभेस्ट खालामोबा नोंथाङा मारै जागोन 365 दिन नोंथांमोना बिलि डेट मोनगोन बेनिफ्राय सानसेयाव नोंथाङा 960 थाखा सानसेयावनो मोनबाय थागोन अब्ला नोंथाङा बेखौ सानसेयावनो उइथड्र खालामलांबाय थानो हागोन आरोना सानसेयावनो उइथड्र खालामलांबाय थानो हागोन अब्ला 10 दिनावनो नोंथाङा मथा-मथि 12 दिनावनो नोंथांनि बे माबाया मा होनना बुंगोन 12 बा 15 दिन ना बेनि गेजेराव नोंथाङा बे 10,000खौ नोङो रिकभार खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय 10-12 दिनाव नोंथाङा रिकभार खालामनो हागोन बेनिफ्राय फुरा नोंनि 365 डेजआवहाय नोङो 12-15 दिन नोङो माइनास खालामदो अब्ला नोंनि गासैबो समा गासैबो नोंनि थाखाय बेनिफिट गोजा सम जाहैसिगोन दा नोंथाङा हायोबा बेखौ 10,000खौबो हायो 10,000खौबो माबा खालामनो हायो बेनिफ्राय जुदि आङो नोंथांखौ रेफार खालामनानै नोंथाङा 10,000आव ना 10,000आव बाव जइन जायोबा ना 10,000आव जइन जायोबा आङो नोंथांनिफ्राय मोनगोन बा आंनो प्लेटफर्मा आंनो होगोन 20,000 रुपिस आङो नोंथाङा बेयाव जइन जायोबा आङो मोनगोन आं बेखौ अपेनलि खोन्थायो मानो होनना बुङोब्ला आं लाखुमानोबो गोसो गैयाना आरो नोंथाङा 6,000 इनभेस्ट खालामोबा बेवहाय नोंथाङा मोनगोन 418 रुपिस सानसेयाव मोनगोन 418 रुपिस बा नोंथाङा सानबेसे नांगौ रिकभार खालामनो 6,000खौ बेखौ सानदो आरो नोंनि गासै 365 डेजनि गेजेराव
बेसेबां समाव नोंथाङा रिकभार जादों बेखौहाय माइनास खालामदो अब्ला नोंनि बै गासै समाबो गासैबो बेनिफिट्स गोजा सम जाहैजोबसिगोन आरो दा बेबायदिनो आङो खमखौ लास्टआव देखायनोसै ना खमा जाहैबाय सिगां 500मोन दा बियो 500आ गैला बेखौ आपडेट खालामनानै 600 खालामना होबाय दा बेयावहायना नोंथाङा जुदि बेयाव इनभेस्ट खालामोबा 48 रुपिस नोंथाङा सानसेयाव मोनगोन बेनिफ्राय नोङो 48 रुपिस सानसेयाव मोनगोन बेनिफ्राय 365 दिन नोंथाङा भेलिडेट थागोन बेयाव 365 दिनाव सानफ्रोमबो नोंथाङा मोनगोन 48 रुपिस बाट सानडेयाव बियो रेस्ट थागोन आं बेखौ खोन्थायो नोंथांनो सानडेयाव वर्ल्ड फार्म बियो रेस्ट थायो आरो जुदि नोंथाङा आंनि रेफार खालामनायजों बेखौ मावोबा ना आङो नोंथांनिफ्राय मोनगोन 961 रुपिस आं बेखौ अपेनलि नोंथांमोननो खोन्थायो आरो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो खोन्थाबावो बियो बेसेबां फोथायजाथाव नोंथांमोना कम्पानिनि माबायाव नैबे मियाव आं थुबाय ओरै मियाव थुनानै प्लेटफर्म इन्ट्रडाक्सनाव थुयोबा बेवहाय गासैखौबो फरायनो मोनगोन गासैबो फरायबा नोंथांमोना बुजिगोन बेयाव गासैबो नैबे फार्म ना फार्म जुदि ओरैबायदि जागोन आरो ना मोनसे फार्म बेयो मोनसे वर्ल्ड फार्मा मोनसे फार्म सिस्टेम आरो ना बियो मा होनना बुंगोन बेवहाय मा दङ बेयाव आबादबो दं बेयाव माबा जिब जुनारबो दं ना मोसौ दाउ बायदिसिना बेबायदि गोबां दङ माने दा बेयावहाय नोङो इनभेस्ट खालामनांगौ जेनेबा हमना लादो आङो दाउआव इनभेस्ट खालामहरबायलायनो दाउआव इनभेस्ट खालामब्ला अब्ला नोंथां बिसोरो मिथिबाय कि नोङो दाउआव इनभेस्ट खालामदों अब्ला दाउनि बेदर आरो दाउनि दाउदैखौ जेब्ला मार्केटाव हरगोन सानफ्रोमबो डेलि मार्केटाव हरनो नोंथांनाबो फरायबा नुनो मोनगोन नै हाई क्वालिटी साप्लाइ टु ग्लोबल लिडिं रिटेलर्स साच एस वालमार्ट केरिफर टेक्न' बेवहाय नोंथांमोना बेखौ मोजां गावनो गाव फरायनानै बुजि ना बेवहाय फरायनानै बुजि माने हजोंहाय मोनसे फार्म दङ बे फार्माव नोंथाङा इनभेस्ट खालामनांगौ नोङो मोसौआव खालामोबा मोसौनि गाइखेरखौ मार्केटाव होगोन आरो गाइखेरखौ फाननानै जेसेबां फैसा मोनगोन नोंनोहाय कमिसनखौ एसे हरनाय जागोन मानो होनना बुङोब्ला बे मोसौआ नोंनि थाखाय नोङो बेवहाय मा खालामना दोनदों इनभेस्ट खालामना दोनदों बेखौ नोंथांमोना मिथिगौ आरो बिसोरबो मिथिगौ दा आङो बेनिखायनो फोथायनाय दङ कि बेयो लं टार्मनि थाखायथ' नङा अब्लाबो सर्ट टार्मनि थाखाय नोंथांनि थाखाय बिराद बेनिफिट मोनसे प्लेटफर्म जागोन दा बेयाव फैबाय आरो बिनि अनगायैबो जोंनाव मा इनकाम दंबावो ना रेफार एन्ड अर्न आंनाव बेवहाय वान रिसार्च सासे माबा खालामबाय दा जुदि नोङो टिम खालामना लानो हायोबा ना टिम खालामना लानो हायोबा साफ्रोमनिफ्रायबो नोंथाङा मा मोनगोन 7% करि नोंथाङा लेभेल 1आव मोनगोन जुदि लेभेल 2 सोरबा बायोबा 2% करि मोनगोन लेभेल 3 बायाव 1% करि मोनगोन बेबायदि नोंथाङा बेवहाय नायोब्ला नुगोन दा मोनसे इनकामखौबो आं नोंथांनो खोन्थायो जुदि नोंथाङा 1000 खिन्थु बेयाव मिनिमाम 1000 बेयो मोनसे लन सिस्टेम बायदि 4 निफ्राय 6 डेजनि गेजेराव नोंथांनि थाखाय बारायगोन ओमफ्राय बेनिफ्राय बेसेबां मोनगोन 6% एन्ड 15%सिम नोंथाङा बेयाव इन्ट्रेस्टखौ मोनगोन बेयाव थुदो बेयाव थुनानै डिप'जिटआव थांदो बेयाव जुदि नोंथाङा बेयाव फरायनो हागोन इफ इउ इनभेस्ट 1000 इफ इउ आर एक्सपेक्टेड टु रिसिभ प्रफिट अफ 1000आव 60 थाखा नोंथाङा मोनदेरगोन सानब्रैयावहाय बा 6 दिन दोनोबा 1000आव 1150 थाखा नोंथाङा बेवहाय मोननो थाखाय हागोन आरो बेनो बेवहाय गासैयावबो नायनो हागोन जुदि नैबाव 500निफ्राय 700 दिनसिमाव बेसेबां मोनो ना एक्सपेक्टेड माखै 5000 टु 10,000 एक्सपेक्टेड माबा आरोना डिप'जिटआव थांदो जुदि आङो 10,000 1000 बेवहाय आं इनभेस्ट खालामोब्ला 51,000 जाहैगोन बे 51,000निफ्राय लानानै 1 लाख 10 1 मा बेसेबां मोनसे रोजा 1 लाख एन्ड 1,000 आङो मोनहैगोन बेयो बेसेबां दिनाव जाहैगोन 500निफ्राय 700 दिननि गेजेरावसो बेखौहाय नोंथाङा मोनगोन बियो बेयाव फैसा लागायोब्ला खिन्थु बै दिनखौ नोङो नेनांगोन बेयाव फैसाया हाबबाय थानाय नङा आरोना बे सिस्टेम दा बैयावहाय नोंथाङा इनभेस्ट खालामोबा दाउ बोरमा बिदियावहाय इनभेस्ट खालामोब्ला डेलि बेनिफिट्स फैगोन आरो डेलि नोंथाङा इनकाम मोनगोन आरो दा बेनो आरो नोंथाङा कास्टमार केयारजों बेयाव इन्टार दं कास्टमार केयारजों नोंथाङा सावरायहरनो हागोन बेनिफ्रायबो आरो गोबां माबा दंबावो ना इनकाम दंबावो नैबावहाय नायबा नैबेखौ फुलफिल खालामबा बेवहाय थाखा मोनगोन 100 रुपिस नोंथाङा 1000 रुपिस ब'नास बेयाव मोनगोन बाट आङो बेखौ खालामाखै बेसेबां हायो एसेबां बेवहाय इनभेस्ट खालामनो हायो बाट उननि समावहाय बेखौ एसेबां मोननाय नङा ना दा नोंथांमोना हायोबा बेखौहाय खालामना ला आसा खालामो नोंथांमोना बिराद बेनिफिट्सखौ मोननो थाखाय हागोन आं बेखौ आसा खालामो आरो दा उनाव बियो बिनि जेनाखि एमाउन्टआ आरो बेवहाय बाराबो जाहैनो हागौ आरो 6,000 थायालासिनो बाराबो जाहैनो हागौ मोनसे बाथ्राया जाहैबाय आरो मोनसे बाथ्राया जुदि नैबे 600नि जेनाखि बेवहाय पटेट' फार्मिं प्लेनावहाय लगभग बेयाव बेसेबां मानसि नोंथाङा बेयाव पार्टिसिपेटिं खालामदों नोंथाङा बेयाव नायनो हागोन मुंसे रोजा उजुर लाख 28 लाख मानसिफ्रा बेवहाय माबा खालामदों पार्टिसिपेट खालामदों दा बेयाव बेसेबां 28 लाख बावबो खालामदों ओमफ्राय ओरैनि माखासेया खम ओमफ्राय बेयाव 32 लाख मुंसे रोजा उजुर लाख 32 लाख ओमफ्राय बेयाव 29 लाख ओमफ्राय 6,000आव 15 लाख ओरै खम जाबोबाय ना 10,000आव 57 मुंसे रोजा उजुर लाख 57 लाख मानसिफ्रा बेवहाय इनभेस्ट खालामदों नोंथाङाबो बेयाव इनभेस्ट खालाम जाहाथे बेवहाय थाखाखौ मोननो थाखाय हायो आं बेखौ आसा खालामो आरोना खिन्थु इयुननि समावहाय बियो गुबुन जाहैनो हागौ इयुननि समाव आङो बुंनो हाया बाट आङो 2 इयारनि थाखाय आं
1 year बा 2 yearनि थाखाय आं नोंथांखौ सार्टेनलि बुङो बियो बे प्लेटफर्मा खामानि मावबाय थागोन नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हागोन ना उननि समाव आरो मा आपडेट फैयो नोंथांमोना आं खोन्थागोन जुदि जायाबा आङो नोंथांनि फैसाखौ रिफान्डबो खालामनो हागौ नोंथाङा जुदि आंनि रेफारेल लिंकजों बे खालामबा आंनि थाखाय बेनिफिट फैगोन मानो होनना बुङोब्ला जोङो जयै खामानि मावनो थाखाय हागोन आं बेखौ नोंथांनि सिगाङाव लाना फैनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड